Khulumbai, goदान भिडिअ बयखौबो बरायबाय। भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोना सोरबाया जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना लागोन आरो मोजां मोनोबा शेयार खालाम, लाइक खालाम। अब्ला जागायसै। Itu bisa berperan. Bisa sendiri bisa bermain di berani. Jumpa mbak sinta sih. Run. ऊपर वाला जब भी देता है देता छप्पर फाड़ के। देवा आज पीने का बंदोबस्त हो गया। मराठी माणसा जाना।
Hey!